हेलो भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोननि थाखाय नै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना जोंनि गामियाव दाख्लै फांसन मोनसे जादोंमोन जेरै बैसोगोराखौ मान बावनाय आरोना बिनिनो भिडिअ नोंथांमोन नायलांबाय थाथो बोरै नाङो भिडिअखौ नेक्स्ट बोसोरावबो नोंथांमोना नुगोन आरोना जाय फेसबुकआव नायदों बिथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय इउटुबावबो साबस्क्राइब खालामना लादो जोङो थांनाय बोसोरफोरनि बायदि जोङो बैसोगोराखौ ल'सो साबख' नागिरनानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जादोंमोननो नाथाय नैबे समाव जोङो जोंनि गामिनि न'फ्रोमबोनिबो सासे बैसोगोरा बिथांमोनखौ जोङो नैयाव हांख्रायनाय जादोंमोन बिथांमोना नैबे समाव सफैनो हादों बांसिनानो दा बे समाव जोङो नैबे गोथार बुब्लियाव जोङो सासे आलासि जोंनि गेजेराव जों हांख्रायना लाबोनाय जादों दा बे हाबाफारिखौनो मावफुंनो थाखाय जोंनि लाइमोन आफादा साखाफारा जाबाय दा आङो नैयाव सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि नैबे मावफुंनो थाखाय जोङो सासे आलासि जों हांख्रायनाय जादों बिथाङानो जाहैबाय ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि मानाव गेदेर सार कबिन चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय लोगोसेनो नैबे हाबाफारिखौ बेखेवहोनो थाखाय आं मानाव गेदेर सार बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय गिबिनिफ्रायनो खनसेनो खुलुमनो थाखाय आं फोरमायदों दा बिथांखौ खामानिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ गसाइ संसाराव साबायखर थाबाय जोंनि मानाव गेदेर सार बिथांनिसिम दा जोंनि लाइमोन आफादनि साफ्रोमबो आंनि लोगो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ सालायलांनो थाखाय खावलायबाय हाबाफारिखौ होग्रोलांनो थाखाय खावलायबाय बेनि उनजोंनो साफ्रोमखौबो फारि लाइन खुलुमलांनो थाखाय गुरै खावलायबाय मोजाङै मोजां सुबुं सम्पद जानो हायो बे गामिखौ जौगाहोनो हायो बे गामियाव सोलायनाय लाबोनो हायो बे गामियाव अनलायनाय सिबिलायनाय मोजां थासारि जोङो सोरजिनानै होलांनो हायो साफ्रोमबो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो खावलायबाय जाहाथे बोरखौ लालांबाय थायो फारियै नांला नुला खालामनो हाया गोरोब थादों जाबाय गासैबो बैथिंखानायफोर लास्टाव खुलुमसिगोन आङो दा खुलुमथ'ला खुलुमगासिनो लाइन ओमफ्राय खालि दंबावोमोन गासिबो फैजोबाखै मानसिफोरा फैगोन ना फैजाबा फैसिगोन ओमफ्राय सासे दङ बिथिंगालि लिंगासिनो लाइमोन आफादनि जानानै आरोना लाइमोन जायफोर बिथांमोना लामा दथा दखान गलायाव दङ जोंनि बैसोनि देरसिन जोंनि लाइन जा समाय दा जायफोर बिथांमोना दखान गलायावबो जिरायना दङ लामा दथायाव दङ अननानै बे खुलुमनाय हाबाफारिया बाहागो लाफैयोब्ला जोङो गाहाम मोनगोन सेक्रेटारि आरोना जायफोर बिथांमोना दखान गलायाव दङ जोङो नुहुरदों बिथांमोना फैयाखै फैनो थाखाय खावलायथाबाय आरोना बिथिंगालि मानसिया खैजोन सानाखै दा ओमफ्राय आन्थुआ एसे सासिगोन आरोना खुलुमबाय थानाय जागोन नालाय एसे माने एसे सानाय माने प्रेक्टिस जागोन बियो हाबानि थाखाय उनाव नेक्स्टआव हाबाथ' खुलुमखानांगोन नालाय मिथिं दोङो मान होगासिनो बियान फालि सोदों आर'नाइखौ होदि आरोना बर'निबाबो दा बियान फालिखौनो होना दोनबाय उपाय गैया मा होननो खुलुमगासिनो दोङो सिख्लाफोरा खम आरोना फैयाखै सिख्लाफोरानो फिसाजो बिनानाव जानाय गोजा दिनै जारगना लाइमोन आफादजों खुंजानाय जा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेवहाय जोङो दिनै
गेदेरखौ मान बावनाय गेदेरा उन्दैखौ जाबोर साबस्रिनाय बे हाबाफारिया जानानै थांगासिनो दा जोंहा बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो दिनै बे बैसागु रंजालि फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बे जानो थांगासिनो थिग बे जोबनाय लोगो लोगोनो आरो जोंहा हारिमु मोनाबिलियाव जोंहा मेथाइ खनगिरि हिसाबै सासे बड'लेण्ड हालामनि जाखांफु मेथाइ खनगिरि रबिन सिं दैमारि आदा बिथांखौ लिंहरनाय जादों लोगोसेयैनो जों तामुलपुर हालामनि गोख्रों सासे जाखांफु सानै मेथाइ खनगिरि लाफानाय जादों बिथांमोनानो जाहैबाय अमृत बर' बिथां आरो अनिरुद्ध बसुमतारी बिथांमोनाबो मेथाइ खनफैगोन दा नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंखौ अरायबो खालामबाय थागोन मिजिंथिबाय हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि जोंहा बयबो इयुन सिमांनि बिथिंगालि एकदमबारे गिदिं खुलुमनानै दा मानसिफ्रा थांजोब्बाय आरो ना आथिं साथिं साजोब्बाय आरो ना आथिं सानाया जेबो नङा हाबानिसो प्रेक्टिस जाहैबाय बियो बिथिं बोरगासिनो खुलुमबाय आंबो बुंनाय खुलुमबाय सबायदि सानदोंबा आदा मारै नांदों खुलुमनानै माने नोंथाङा आरो ना मोजां बैसागु बोथोरनि आदा होनबाय आरो ना मोजां बोर लाबाय मोजां बोरखौ एकदमबारे गिदिंनानै बोर मोनजोब्बाय आरो ना सारा खमबाबो बेसे जागोन मानसिया जागोन जां ना खमैबाबो बेसेबां 130-40 जागोन आरो ना मानसिया आदा खुलुमखांबाय नामा आदसा दे इउटुबाव होगोन दे नेमखान्थि आरो बेयो बेखौ जों फालिलांबाय थागोन आरो ना नैखि दा खुलुमनायखौ